खुलुमबाय वेलकाम बेक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ फिन दिनैनि गोदान भिडियोआव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ स' आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय सानडे स' बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानडे कमेन्ट बक्स बे भिडियोखौ लाबोलायबाय नोंथांमोना दिनैनि भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफोरनि कमेन्टखौ पिकआप खालामनो हायाखै स' नोंथांमोना गाज्रि दामोन नोंथांमोननि कमेन्टखौ आं उननि भिडियोआव लाबोनो नाजागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि लेट्स गो जोंहा गिबियावनो दङ तिलक दैमारि आदा तिलकआ सोंथि खालामहरदों आं मोनसे आनबक्सिं भिडियो खालामदोंमोन सलारनि स' बेखौनो बिथाङा सोंहरदों बेसेबां लानाय होननानै बांद्राय लायाखै आदा 1400 लादों माने 1400 स' थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय नेक्स्ट कुइसन दङ बोसोन कुमार एन्टारटेनमेन्ट बोसोन कुमार एन्टारटेनमेन्टआ सोंदों बिदि दिन्थिबाय था फैसा गैया जोंहा नायनो फैसा बासिगोन आङो राजमेलानि बा राजफुजानि ब्लग खालामनायखौ बिथाङा बुंहरदों जेनेबा बिथाङा माने फैसा गैया होननानै थांनो फैसा बासिगोन होननानै बुंहरदों आरो स' थेंक इउ बोसोन कुमार एन्टारटेनमेन्ट आंनि भिडियो कमेन्ट खालामनायनि थाखाय नेक्स्टआव दङ सन्जीब बर'आ सोंहरदों मबाइलजों ... बिनि उनावहाय दङ DSLR गैया होननानै सन्जीब बर' मबाइलजोंनो भिडियो खालामनानै इउटुबाव होबोगासिनो दङ आरो हानायसिम होलांबाय थागोन स' दासिम जेबो बिदि केमेरा लानाय जायाखैनो नायनोसै उनाव मा जायो नङा होमबा मबाइलजोंनो हानायमानि भिडियोफोरखौ मोजां खालामनो नाजागोन थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय स' बेनि उनाव दङ नेक्स्ट कुइसन डिम्बुराम बर'आ कुइसन खालामहरदों आं माने मा होनो राजमेलायावहाय आंनि ब्लगाव ससमा मोनसे बायनायनि क्लिप एसे होदोंमोन स' बियो बेखौनो कुइसन खालामहरदों ससमाया खै टका लानाय भाइ होननानै ससमायाथ' बेसेबां लानो आरोना सानग्लास बारा लायाखै लाजिनो बुंहरो दामखौ खोन्थानो 80 थाखा लादोंमोन माने आं बाइकफोर सालायबा मेगनाव हाद्रि हाबगोन बा बायदिसिना बेफोरनि सेफटिनि थाखाय लादों स' थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय बेनि उनाव दङ नेक्स्ट बिजित नार्जारिया सोंहरदों 4000 भिउ ना 4000 आवार माने बियो सोंदों 4000 घन्टा ना 4000 भिउ बिजित नार्जारि मनिटाइजेशन जानो थाखाय 4000 घन्टा माने आवार्सनि गोनांथि जायो स' थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय नेक्स्ट कुइसन दङ अभय बसुमतारी बिथाङा सोंदों मा दाउ बोरमा अमा जादोब्रा जानाय नामा खालि अभय बसुमतारी जादोखौनो होननांगोन नोंथाङा जाय भिडियो कमेन्ट खालामदों बेयो 3 अक्ट'बरनि NDFB-फोरनि बार्थडेनि ब्लगिंमोन बेयो बै सानावहाय बार्थडेआव थांनायनि भिडियोआवहाय जोङो एसे कमेडि खालामदोंमोन स' थांनानै जाहैदोंबो थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय बेनि उनाव दङ DB बड'लेण्ड बिथाङा सोंदों नोंथांनि WT बेसे जाखो WT माने वाट्स टाइम स' DB बड'लेण्ड आंनि वाट्स टाइमा टटेल 3K नि एसे बारबाय 4K जाजोबाखै दासिमबो 3K सामथिं जाना दङ थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय आंनि दिनैनि कमेन्ट्स फरायथिनाया बेखिनियानोमोन स' सोरबाफोर माबाफोर सोंथि सोंनो गोनां दङब्ला आंनि भिडियोआव सोंजागोन नेक्स्ट
सानडेआव आं नोंथांमोननि सोंथिनि फिनखौ होनो नाजागोन। स' कमेन्ट्स खालामहर। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।